guys, गिबि-गिबियावनो आंनि बर' मिउजिक इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना जोबोर मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आरोना दायो जोङो प्रग्राम नायनो फैलायबाय आरोना नोंथांमोनाथ' मिथिखायो मा प्रग्राम जागासिनो दङ नङा होमबा बर' साहित्य सभा बे जागासिनो दं आरोना ओमफ्राय दायो जोङो इथिंजाय थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय गोबां बेयाव मानसि दं आरोना गाइस नोंथांमोना नायलांबायल' थादो अ माय गड जोङो बेथिं हाबलांगोन आरोना सिंथिंजाय गोबां बेयाव माने भलेन्टियार्सफोर दं भलेन्टियार्स माने ट्राफिक पुलिसबो होनजायो ना ट्राफिक पुलिसबो दं आरोना गोबां बिथिंजाय जोङो थांगोन दायो गोबां जायगा दंबावो आरोना नायनो गोनां आंथ' दाखालिनि भिडिअ'आव देखायजोबनो हाखायाखै जायगाफोरखौ दिनै ओमफ्राय नुजोबगोन आरोना नोंथांमोना गासिखौबो गोबां आर'नाइ दै आर'नाइजों साजायदों जिंदागीर মানুহে যদি माय गड गोबां समायना सिख्लाफोर भलेन्टियार नोंथांमोना नायनो फैनांगोन माथो होनदोंलै समायनाथार आंथ' फट' जानायनिफ्राय जितु मोनगोन ना मोनलाथाय मोनो माबायदि मोनदों बबेनिफ्राय आंबो सिनायाखै तो गाइस नाजारा पुरस्कारा बेबायदि आरोना गोबां मानसि सिंजोंजाय आरो बांसिन मानसि दंबावो आरोना ओमफ्राय दायोथ' जों जेनेबा सिङाव हाबदों मोनबावाखै हाबथ'बावाखै दानो इथिंजाय आरोना दायो आरो सिङाव एसे हाबदों आरोना थ' सिंनि नाजारा बेनिखायनो नाजागोन आङो ले गाइस जोङो बेथिं हाबलांगोन आरोना बिथिंजाय गोबां मानसि दं आरोना ट्राफिक पुलिस होननांगोन आरोना जायगानि थांनानै नायनो नाजादों आरोना माने नुहुराखै आरोना आङो माने बावना मानसि जाहैबाय नालाय बारा मोजां नुवाखै ओमफ्राय एसे लकेसन नायगिरनो आङो जेरैनिफ्राय माने साफानिफ्राय सब माने नुनाय बायदि नायगिरनो आरोना आं लकेसन दायो आं माने गाहाय जाहैबाय नालाय मानसियाबो बारा नुहुराखैलै नोंसोरनो देखायनो हाथ'वाखै एबार एसे देखायनो नाजानोसै आरोना
dong warna masyarakat sudah banyak sana yang apa ya ada boxing dari sana nah hati cona jadi apa nih kamu misalnya gas coba sana ya udah singkat tak apa nah tapi tuh itu pas semuanya kak jadi kalau mana panen apa tahu ya kamu sih kita finally guys जोङो बेराय एसे मेंबायबो आरोना ओमफ्राय मेंनानै जोङो दायो नुकुल ब्लगखौ लोगो मोनदों आरोना बिथांखौ दिनै फार्स्ट टाइम हेलो गाइस दा बर्थमान 20 टाकानि टिकेट दानानै नायनो फैदों मा दोङो मा गैया नायनोसै खाफ्रासो 20 टाकायाव लाखिबाय भलन्टियार सिख्लाफोरा आच्छा ओमफ्राय दायो जोंना बेनि बिथांनि चेनेलनि नामा नुकुल ब्लग बिथांमोना जेनेबा सोरबाफोर सिनायै दंबा आरोना बांसिनानो सिनायखायो खिन्थु जायफोरा सिनाया खालामहैदों आरोना आं जेनेबा होना होगोन आरोना थ' ओमफ्राय नै आंखो दे बुंनालाय खनसे मा बुंगोन दा जेनेबा आङो गिबियावनो गासैनिसिमबो जोंनि बिथांनि बर' मेजिकनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय दे बुंदो आरो ओमफ्राय गाइस आं दिनै एसे बुंनांगोन थ' बिथांना जेनेबा इउटुब चेनेल दं आरोना मट' ब्लग खालामो न' ब्लग खालामो आरोना बिथाङाबो जोबोर इन्टारेस्टिं ब्लग खालामो नोंथांमोना चेक खालामना नायनो हागोन बिथांखौ बिथांनि इउटुब चेनेलनि मुङा अमित ब्लग गाइस थ' आसा खालामो आरोना नोंथांमोना जेनेबा चेक खालामना नायहैगोन होननानै मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबोदो शेयार खालामना होबोदो आरो गाव सिजोबना बेलेगफोरखौ गाइस नोंथांमोननि सापर्ट आङो गाइस नोंथांमोननि सापर्ट गैयाबा माने जेबो गैया आरोना जों जेबोआनो नङा नोंथांमोननि सापर्ट दंबा जोंबो दं नोंथांमोननि सापर्ट गैयाबा जोंबो गैया बिदिनोखा गाइस बेनो आरोना गाइस ओंखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ गाइस सापर्ट सापर्ट थ' जों एसे बेरायग्लांनि आरोना नांगौ एसे बेरायग्लांनिसै आरो मोसानाय दोङो इथिंगालै मोजां सिख्ला नायलांबाय था लास्टाव लासै बिराद साफा दंमारो नायनोसै जों देखायनो नाजागोन टिकेट दाननो सिख्लाफोरखौ देखायनो नाजागोन थ' ओरै थांसै जों इथिंजाय बेरायनो थ' गाइस जोङो आरो बेरायबाय बेराय जोङो गपि ब्लग लोगो मोनदों आरोना जुनाइनि गपि ब्लग लोगो मोनदों बिराद मोजां ब्लग खालामोदे बिथाङा नायथां गोसोथोनायबो गैया सोरबाफोर जुदि गोसोथोनाय दङ माने गोसोथोनो लुगैयोबा थोजागोन मानसियाबो सयथिबो बिराद हेन्डसाम ओमफ्राय बिदिनो गोबां दङ जोंनाथ' दहाय नुकुलखौ खिथाखाबाय जोंना नैथि दङ BM बिथाङाबो मट' ब्लग खालामो आरोना बिथाङाबो बिराद मोजां भिडिअ लाबोयो चेक खालामनानै नायथां गाइस नोंथांमोना आरो मोजां मोनोबाथाय लाइक खालामनानै शेयार खालामनांगौ आरो साबाकाराइब खालामनानै लोगोसेयावनो बे खाथियाव थानाय गाजा गुदां दामग्राया बेखौ दामसिनो गाइस नोंथांमोना सोरबाफोर मट' ब्लग मोजां मोनोबा जुदि नायनो हागोन आरो मट' ब्लग मोजां मोनाबा जुदि नोंथांमोना नायालासिनो थानो हाजायो नामा बेनो आरो बाथ्राया थ' दिनै आङो ओरैबायदि इन्टारेस्ट नांदों आरोना माने गोबां इउटुबारफोरखौ लोगो मोनदों दै इयाव जोंथ' फिसासो मामुलिसो खिन्थु गोबां बेयाव माने बिराद इउटुबारफोरखौ फैयो आरोना खायसेखौ दासिमबो लोगोखौनो मोनबावाखै लोगो हमनो नाजाजोबगोन आं गासैबो इउटुबारफोरखौ नोंथांमोना नायलांबायल' थादो आरोना गाइस थ' जों एसे बेरायग्लांबावनोसै गाबोन हाबफैगोन फ्रियावनो हाबफैगोन गाबोन फ्रि हाबनो wah माने volunteer आरोना volunteer माने ट्राफिक पुलिसबो होनजायो लिरदो ट्राफिक पुलिस ना ट्राफिक पुलिस बिथांमोना ट्राफिक पुलिस होनजायो आरोना दायो जोङो थांफिननोसै न' फारसे ओंखारलांसै मा जायो दसे एसे बेरायनो हाबावनायसै मार मानसि आरोना गाइस ओमफ्राय माने भिडिअखौ माने गोसो मथे बानायनो मोनाखै आरोना माने एसे प्रब्लेम होयोना होंगो दोंगो जाजोब्बाय मोजाङै बानायनो मोनाखै
Apa, Bo? Apa? Tuh guys, aku mungkin logo mundur nah beohai. Wanita punya apa, Bro? Halo, Gini sih pas time logo mundur nah. Exhibition naik kang juga. Program berdua nggak? Program gini kayak thola, thang sih siapa sih napa Oke, nah karlang beau जोङो हास्लाबनाय नङाना थांनोसै बेनिफ्राय फंबाय चेनेल मा मोनथाय आंना बड' मिउजिक आरो ना आं माने मिउजिकल' बांसिन देखायो आरो ना आच्छा मिउजिकल' आंना बांसिन लोगोफोर माने फंबायनि चेनेल बड' मिउजिकखौबो बयबो सापर्ट खालामदो बेनिफ्राय बयबो नायदो बेनो आरोना लोगोफोरना मोजां मोनबाय दायो जोंना नैथिंजाय आब' सासे दंबावो आरो ना ओमफ्राय आब'ना माबाफोर प्रग्राम दंमोन program गैया नायनो फैदों गाबोनबो गैया दिनै नायनो फैदों गाबोन माने बिराद भिर जागोन ना बेनिखायनो दिनै फैखाबाय आरो माने आब'खौ लोगो मोननानै दिनै दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरो आंना मार इन्टारेस्ट नांदों पुरा मोजां नांबाय लोगो मोननानै नोंसोरो बिनिनो ना औ आं नैबे निनो आरो आंना बे गामिनि ओमफ्य मोनसे जेनेबा लाबाय आरो ना मोजां जाबाय गिदिंखांबाय थांनो जाबाय जोंहा Ya, Bo, foto mas lado. थ' फाइनालि आब'मोना जेनेबा थांनो ओंखारनायावसो जेनेबा लोगो मोन्दोंमोन आरो ना ओमफ्राय जेनेबा दायो बिसोर थांफिनसिगोन जेनेबा बोथोराबो गाज्रि नालाय ओमफ्राय बिसोर थांफिनसिगोन आरो एसे हाखु दाखु जाबाय दं आरो ना बिसोरो ओमफ्राय दायो जोङो एसेखौ जेनेबा बिदाय होबाय आरो ना लोगो हमनानै थ' बेनो आरो ना गाइस बारा एक्सपिरियेन्सबो गैया रायलायनायनि बेखायनो एसे गोनो गोथो जाबाय आरो ना एसे गिनायबो मोनो सेलेब्रेट मानसिफोर गुबुन माने एसे गिनाय फैयो बिखाया नायबाय थायोमोन नेरदाखो आङो खिन्थु दिनैसो फाइनालि लोगो मोनदों आरो ना लोगो मोनबाय मारै मोनदों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो Soy me agani. आंनिफ्राय लोगो हमनो Soy sing lari katanya. आं गाबोन फैफिनगोन दायो थांसै Agani. गाबोन फुङाव फैफिनसै ट्राफिकआ बिराद अभार ना गारिया दिहुननो हानाय नङा ओइ आदा मेर माथो मोना संलायलाय नोंगो गोजौदार आं गोजौ 5.9 दङ आङो आदा मेर आं 88 वेट Malah bener. Delivery malah menfinai. आङो साटारडेआव मोनफैदों ओमफ्राय तामुलपुर गोदान डिस्ट्रिक्टआव दंफैयो दायो आंनि जोनोम गामियाव Yusuf. आदा तामुलपुरनि जोनोम जानाय जायगाया औ आंना बाक्सा डिस्ट्रिक्टआव बबे जायगायाव पाटकिजुलि पार्किजुलि दायो पाटकिजुलि थांगासिनो गाबोन फुङाव लोगो मोनगोन बयखौबो Logo mengen guys, logo mengen. जोङो दायो ओंखारलांफिनबाय न'आव थांफिननोसै आरो ना बोथोरा थारमाने एसे गाज्रि जाबाय माने अखा हाहां जाना दङ हागोन ना हाया जों बेखौ मिथिया खिन्थु जों फुल सेफटियाव फैनाय जायाखै नालाय जेनेबा रेइनकटफोरबो लाबथाखायाखै नालाय जोङो बेनिखायनो जोङो ओंखारलांनोसै आरो ना थांसै जोङो दानि फैनोसै टाइमाव जोङो मेहादाखौबो लोगो मोनबाय नोंथांमोना भिडिअ क्लिपाव नुखादों जानांगौ नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंब्ला गोजोननाय मोन्दोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो ना गाइस आरो लोगोसेयावनो सोरबाफोर बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो ना थ' गाइस बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ थेंक इउ फर वाचिं बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन